अन्नागा लोगोफोर दिनै बे जति प्राइम मिनिस्ट्रि चेनेलनिफ्राय जोङो दिनै थांगासिनो दङ जोंनि जाय रुंसारि जानाय गान्दा खुंगुर एबा गल्डं जाय जोंनि बर'नि गेजेराव सासे बिर जोहोलाव जोनोम जादोंमोन नाथाय जों दिनै बे सासे बिर जोहोलावखौ जों दिनै सिनायनो रोङाखिसै आरो बियो गोबाव बोसोरनि सिगां बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय आरो बे गामियाव बे जायगायाव बे बनगाव जों थांगासिनो दं आरो बिनि न'खरनि गासै सुबुंफोरजों लोगोसे जोङो मोगा मोगि लोगो हमनो आरो बिथांनि गामियाव थानाय गासै न'खरनि सुबुंफोर जाय न'खरनि बाय बाहागि बिदा फंबाय बिनानावफोर आरो लोगोसे आरोबाव बिनिनो बिनानाव दासिमबो गोजौ बिथाङाबो 7 फुट गोजौनो बेनिखायनो जों बिथांखौ लोगो हमनो थांगासिनो दं बे समायना गामि बेलासि सम जाबोबाय जेरै गोबां जायगाफ्रा बे जोंनि बे सराइबिल फारसे फैयो आरो सराइबिलनि जायगायावनो जाय अनजाग्रा गान्दा खुंगुरा दिनै बे बनगावआवनो जोनोम मोन्दोंमोन बिथांनि न'आवनो जों थांगासिनो दं अनजाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोर दिनै जों बे बेलाराम समाव जों बनगाव होननाय मोनसे गामियाव जों सफैदों जाय बे समायना सोमखोर बिफां लाइफां हाजो हायेन आरो गोबांथार समायना बे जायगाखौ गासै बुहुमनि मानसिफ्राबो जेरै बे सराइबिलनि जायगायाव रायमना होननाय मोनसे जायगायाव नेशनेल पार्क दं बे नेशनेल पार्कआवबो सारा बुहुमनि मानसिफ्रा दिनै बेखौ नायगिदिंनो आरो माखासे जिब जुनार बिफां लाइफां मिथिंगानि गोग्गो बारहावाखौ मोननो थाखाय बे जायगा आरो बिनिनो खाथियाव बनगाव होननाय मोनसे गामि आरो बे बनगावआवनो जों दिनै जाय रुंसारि सान्थनाथ बसुमतारीनि बे फसंनाय खाम्फानि खाथियाव आरो बिनि फबनाय हाखरनि गाहायाव आं गसंना दं जाय रुंसारि सान्थनाथ बसुमतारीनि जोनोमा जादोंमोन 1952 आरो थैनाया अक्ट'बरनि 1990 मायथाइनि 25 अक्ट'बराव थैनाय समा बेलासि 6:30 आरो बिथांनि गोजौआ 7 फुट आरो 2 इन्सि आरो बिनि लिरथाया जादों 125 केजि दा बिथांनि बे गासै साइनबोर्डआव जों मिथिनो मोन्दों अनदायगाफोर दा बेयो जों जाय गान्दा खुंगुर एबा गल्डंखौ जों मिथिनो मोनबाय बिथांखौ बे जायगायावनो फबनाय जादोंमोन बिथांनि बे खाम्फा जाय गल्डं एबा गान्दा खुंगुरनि मुङै बे खाम्फाखौ बे फसंनाय जाबाय आरो बे गोसोखांथि अराय सम जाय बिथाङा बिनि मुङै गान्दा खुंगुर एबा बिथां जाय बिथांखौ जों बयबो मिथिगौ गान्दा खुंगुर होननानै बिथांनि बे खाम्फाखौ बाहाय फसंना दोननाय जाबाय अन्थाइ लोगोफोर दा जोङो बे जायगायाव फैनो मोनना जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बे खाथियाव गासैबो गय बिफां आरो थालिर बागानफोर दङ जों बिथांनि न'आव बिनि न'खरनि गासै खुरमा गुस्थिफोरनाव जों थांना दानदिसेनाव मोगा मोगि लानाय जासिगोन दिनै जों बिथांनि बे खाम्फा फसंना आरो बिथांनि जिउआव अरायसम आफा इसोरनाव आलो गोजोन थागोन बेनि जोंनि गेदेर भरसा आरो जोंनि गेजेराव सासे बिर जोहोलावा दिनै फैदोंमोन नाथाय जों बेखौ बर'नि सासे बिर जोहोलावखौ जों लाखिनो रोङाखिसै मानोना बिनि गासैबो दुखु गोनां जारिमिनखौ जों बिथांनि न'खरनिफ्राय आरो माखासे गामिनिफ्राय जोङो मिथिनो मोनगोन फैदो नोंथांमोना लासै लासै बिथांनि जारिमिननि सोमोन्दै न'खराव जों सोंहैनोसै गोजोन्थों अनलायगाफोर बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोननि सानि गोरबोनि अननायखौ जासिबाय जों दिनै बे गल्डं बाजार एबा गान्दा खुंगुरनि बे जायगायाव जों बनगाव सफैनो हादों आरो बे बनगावजों सफैनायजों लोगोसे बे मोनसे फिसा बाजार आरो बेनि जायगाखौ गल्डं बाजार होननानै जोङो मिथिनो मोन्दों बेनिखायनो जों बे जायगाखौ जाहाथे इसोरनि अननायजों बे जायगा जाहाथे मोजां डेभेलप जानो हाथों बेनिखायनो फैगौ जाहाथे जोंनि इलेक्सनाव देरहानाय माखासे बिटिआरनि जाय सरकारा बेखौ सोरबा अननायनि गेजेरजों नोजोर होनानै बे गल्डं बाजारखौ मोनसे गिदिरसिन खालामनो हानाय बायदि बिथांमोना आखायाव लानाय बायदि जेरै जोङो गोदोनि समाव मिथिनो मोनो गुवाहाटिया गय हाथायमोन नाथाय जेरै माखासे गुबुन जाथिफोरनि बेलासिफारिया मोनसे बेलासि सासे सिख्ला दुगैग्रा गाथोन दंमोन नाथाय दा बेलासिफारा जाबाय बेनिखायनो जोंनि बर'नि मोजां थाग्रा जायगाफ्राबो दिनै जा गोमालांजोबनायखाय बे गल्डं बाजारा एबा गल्डं हाथाया बर'नि मोनसे नाम जानाय बायदि जोङो दा सोंनो नागिरदों आदसा आदा नोंनाव सोंनोसै बेखौ मा हाथाय होनो हा सिगाङावथ' माने हा नामा माने गल्डं दा नैबे गल्डं बाजार जाहैबाय गल्डं बाजार होनना दोनबाय आदसा बे गल्डं बाजारखौ नोंसोरो अरायसम गोबावै जानो थानो लुबैयो ना बेखौ सोलायफिननो लुबैयो नोंसोरलाय बेनो थाथोंसै बे गल्डं बाजारखौनो आदसा बे गल्डं बाजारखौ नोंसोरो गिदिर जाजानो लुबैयो ना बेनो बे जाजानो लुबैयो बेनिफ्राय साबसिन गिदिर जाबाथ' मोजां जों बेखौ गिदिर जायोब्ला नोंसोर मा लुबैयो
सरकारफ्रा हेफाजाब होब्लासो औ। मोजां न' औ। ना बाजार दाउ बाजार औ। मैगं थाइगं बाजारनि थाखाय मोजां बिसोरो बे जायगायाव आरो बे जायगायावथ' हाफोर नांगोन औ। दा बेखायनो दा नोंसोरनाव आङो बे चेनेलनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों सोंफैनाय जादों औ। बेनिफ्राय दा बेहाय दा आब' नों मा दखान होदों आं गालामाला फिसा होलाबायदों गालामाल आदसा नोंनि दखानखौबो नोङो गेदेर खालामजानो लुबैयो दा लुबैयो मोजां लुबैयो। जाजानोलाय लुबैयो जों आदसा बेनिफ्राय बे बाजारखौ मा होनदोंमोन आगोल हा गल्डेन बाजार गल्डेन बाजार औ आगोल आइ लाभ इउ होनलाबायोमोन आगोलाव मा होनोमोन आइ लाभ इउ होनलाबायोमोन आइ लाभ इउ औ आइ लाभ इउथ' जों मोनसे खोनाबाय थानाय बिदिथ' नामखौ जों गाज्रिबो खोनायो मा सोरबा फिसाजोखौबो आइ लाभ इउ बिमाखौबो आइ लाभ इउ औ अननायजों आइ लाभ इउआ मोजां आं नोंखौ अनो नाथाय बे माखासे गाज्रि सेन्सआ दा बेनिखायनो जोंनि बर'नि नामै जाय बे जायगायाव मा सोरबा गल्डेन फालवान दंमोन नामा दङमोन सिगां नोंसिनि खाथियावनो दा जोंनि गामियावनो आदसा औ। बे गल्डेनाथ' दा बे रुंसारि जाबाय रुंसारि जाबाय गैला दा बेनि थाखाय बिनि मुङैनो नाम दोनजानो लुबैना लुबैया लुबैयो लुबैनायालाय आदसा मोजां जालांबालाय मोजां मोनो बयबो। मोजां जाजानो लुबैयो दा बेनिखायनो जोंबो दिनै बे ज्योति प्राइम मिनिस्टारनिफ्राय जों फैदों आरो बेनिफ्राय जों बे दखानाव एसे हाबबावनोसै आदसा खोमसिनि गेजेरावब्लाबो जों सोंनोसै देनाय नोङो बे जायगाखौ मा मिथिगौ जोंनि बे जायगाया औ गोदो जोंना ओरैनो फिसा खालामदोंमोन दखाना औ बेखौ जों आइ लाभ इउ होनोमोन एसे ओमफ्राय दा ओंखारबोनाय एसे बायह्रायाव ओंखारबोनाय एसे नोङो एसे ओंखारबोनाय स्राङाव जों लानि जों मिथिनो लुबैदों दा जोंहा आदसा बे ससियेल मिडियानि गेजेरजों जों मिथिनो आदसा बे बाजारा बेसे गोबाव जाखो नोंसोरनालाय बे गोबावसै जों उन्दै बानायदोंमोन हा जों उन्दै बानाय बे हाग्रा गोजामोन गासिबो बे हाग्रा जारला गोजामोन औ आदसा औ बेखौ दानस्रांनानै औ बाव सानैल' रान्जिफोर दखान नुदोंमोन औ ओमफ्राय बेखौथ' आइ लाभ इउ होनदोंमोन औ ओमफ्राय दा दाख्लै नुबाय आङो साइनबर्ड दंना बे फिसानो औ आरि गल्डं होननाय आदसा बसुमतारी बेनि टाइटेला औ बेखौ मोजां मोनदों आङो आदसा ओमफ्राय दा बेखौ उम गल्डं दखान होननायखाय आरामसे मोनदों आङो आदसा बे गल्डंआसो अराय सम बे बुहुमाव जोरनानै थानो थाखाय जोंनि बर'नि नाम ना जोंनि जेरै नाम, बे औ। गल्डं बाजार आरो बे गल्डं लामा जेरै गुबुन गुबुन जायगाफोर दङ जेरै जों दासो मिथिनो मोनबाय गुवाहाटिया लामाखौ गल्डं गुवाहाटिया पार्क गोदो होनदों। मामोन गय हाथायमोन गय हाथाय बेलासि फारिया ओमफ्राय दा बेलासि सिखा बे सिख्ला, औ, गाथोनमोन औ। दा बिदिनो जोंनि जायगाफ्राबो बेबायदिनो बर'नि थाग्रा एबा जायगाफ्रा बेबायदि जायोब्ला मोजां मोना मोजां मोना मोजां मोनो दा बे गल्डन बाजारा देरनोब्ला नोंसोरो सरखारनिफ्राय मा लुबैयो सरखारफ्रा लुबैनाया जेब्ला सरकारा हेफाजाब मा होयोब्ला होयो बेखौ जों जोंनि बिटिआरआ लागोन। सरकारा मा होफैयो जों बेखौ लागोन न' लुनो थिनबा लुनो थिनगोन जोङो औ जेनेबा नोंसोरनो मोजां न'फोर लुनानै होयोब्ला लुनो थिनगोन जों बादा होआ औ लुथों मोजांनि नांगौ थाखाय नालाय, मोजांनि औ, थाखाय, जायगाबो औ। डेभेलप जागोन डेभेलप जागोन दखानाबो जोंहा समायगोन समायगोन बेनिखायनो अब्ला बे जायगायाव मोजां जुदि ओमफ्राय जोंनाव ओरै गोजाननि मानसिबो फैगोन गोजाननि गस्ला गामसा सि जोम मोजां मोजां जेरै औ आरो बाहाय जायगाफोर जुदि खालामना होयोब्ला बाजार जायोब्ला सप्तायाव खेबसेयाव समबार जायो समबाराव बाजार जायो बबेहाय जायो बावनो जायो बै न' लुनाया फिसासो ना? बावहायनो एसे गानग्रा जोमग्रा फिसा फैयो आरोखि आदसा साख्रि बेगार फैयो अ समबारबा दा बे गल्डन बाजारा नोंसोरनि थाखाय मुंदांखा जानो थाखाय जों मा खालामजानो लुबैयो दा बै जोङो अब्ला बेयाव थांनोसै दे। हामबायसै दे अब्ला जों दा बेयाव थांगासिनो दङ दा बे गल्डन बाजाराव थांनायसै अखा हाबाय नै बाहाय जोङो नै मा बेदर बेलाय ना दाउ दाउबो बेनिफ्राय बे बाजारनि मुङा मा बाजार गल्डन बाजार आच्छा गल्डन बाजारनि सिगां मा बाजारमोन आइ लाभ इउ होनोमोन आइ लाभ इउ दाबो आइ लाभ इउ होनबावो नामा सोरबा होनला दा गल्डन बाजारनि नाम दोननाया मोजां ना गाज्रि जाखो मोजां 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 जाबाय औ। आच्छा बे जायगाखौ नोंसोर गिदिर डेभेलप जाजानो लुबैना लुबैया लुबैदों बेनिफ्राय दानि गोदान सरखार फैयोब्ला इलेक्सननि उनावहाय बे जोंनि बिटिआर सरखारनिफ्राय नोंसोर मा लुबैयो देनाय बुंनाय मानो बिसोरो बे जायगायाव न' बां लुनानै होफैजानो आरो हाथाय बाजारखौ मोजांथार गिदिर खालामजानो लुबैना लुबैया जों बेखौ मोजां मोनो ओमफ्राय नोंसोरो बे दानि गोदान सरखारनाव एसे खावलायहरनो हागोन नामा दे जोंनो बे जायगाखौ गल्डन बाजारखौ एबा गल्डन हाथायखौ अराय सम बे गल्डनआ सासे फालवान मोनदा फालन मोनो नाथाय बेथ' गोबां बोसोर 32 बोसोर जालांबाय औ। नाथाय बिनि जारिमिनखौथ' रावबो लिरना दोनाखै दोनाखै दा बेनिखायनो बिनि नामफोरजोंबो जों मिथिनो हायो औ। बिनि नामा थालांथों बेनिखायनो दा जोङो दा नोङो बे दाउ दाननायनि थाखाय ना दाननायनि थाखाय मोजां न'फोर जुदि मोनोब्ला मोजांसिन जागोन होननानै जों सानोना
जोंबो बेखौ मोजां मोनो आरो दे, सोरबाफोर सरखारनिफ्राय सोरबाफोर आदसा, बे एसे चेनेलनिफ्राय नोंथांमोना सहायफोर होयोब्ला न' बांफोर एसे मोजां नुना होयोब्ला आराम जागौमोन आरो दे जों दा बैयाव बे गल्डेन बाजार साइनबर्ड लिरनाय दंना जों बाहाय थांनोसै आरोबाव नै मैगंफोर फाननाय दङ दा नै आरोबाव जोङो नैबे जायगायाव फैनोसै बबे जायगायाव दं गल्डेन बाजार होननानै लिरनाया बबे जायगायाव खानि गेजेरावबो जों बे जायगायाव फैनानै ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनो थाखाय बे जायगायाव डेभेलप खालामनो थाखाय जों फैनाय जाबाय अब्ला बे समाव जोंनि गोजोननायखौ बाहाय बावहरबाय गोजोन्थों जाखिगोनलै आदै